Hello, खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ'आव बरायनाय थाबाय ओमफ्राय नायलांदो दिनैनि भिडिअ'खौ नोंथांमोना मानो बिदि खब्ला सिब्लाखौ लाबो जोंनाव Just do it बेलेग गैयामोन सिम्पोल एसे BSNL सिमालाय बेयावनो सोआ मानो मबाइल गोदाननि ना ओमफ्राय नै जोंना मबाइल गोदाननि पार्टिया माबा ना गेसावसो होदोंमोन माथाय माबा लोमजानाय माबा माबि मोजां जालायोनो दामबो गोसानो मा ना मिथिया आङो दाना फैदों बेखौनो एवनो नागिर बै नाखौ मा होनो सोङाखै मा होनो सोङाखै सुटकि मास ना आं बेखौनो सानखादों बाङालिफोरा जायो बेखौ बिरादनो नैलाय बिस्राबो जाबाय थायोना मालाबा मालाबा जि मोनामनाया कि मास पार्टी मबाइल गोदाननि बाबुआ नाखौ गोबाखौ लायदों मोनामनाया आंबोथ' हाथाराखै आं जानायाव हागोन ना हाया नंगासिनो नाफाम बायदि आंथ' नाफामखौ हाथारा एकदमबारे खोना मोनामगासिनो ना दाबो हाबहैनोसैथ' हाबहैनो दा गाहा गोबाखौ बगोन दा जे मोनामदों नों दाबो मोनामगासिनो खोना दाबो मोनामगासिनो नै दाबो मोनामगासिनो दाबो मोनामगासिनो जोंहा बिराद माबायदि जायो ना फट' लानाय नायबाय थाबाय आरो ओमफ्राय मबाइलाथ' बिराद दाम गोसानि नङा 7,500निल' ओमफ्राय थेवबो जोंनि थाखाय बेनो काफि आरोना मालायफोराथ' बेसेबांनिफोरनि मबाइलखौ जेबो नायफिनानो खोमा दानि समाव माने ओमफ्राय भिडिअ'आ बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो हमसिगोन बाय बाय